Ex NDFB UNITED FORUM दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुमुरसालि गेलेग्रा फोथाराव बारग' NDFB नि माखासे केडार्सफोर आरो खुमुरसालि गामिनि रायजो राजाफोरा आलारि बाथि एबा केन्डेल लाइटिं फोजोंनाय हाबाफारि लानाय जादों। बे आलारि बाथि एबा केन्डेल लाइटिं फोजोंनायनि गुबै जाहोनखौ मिरु एक्स NDFB युनाइटेड फराम्सनि रांगिरि बिथां रजराज बसुमतारी उर्फे बि रिमोनलां बिथाङा बुङोदि गाबोन 15 मार्चआव NDFB नि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांनि सुप्रिम कर्टआव जाजमेन्ट दङ। जाहाथे बिथांनि जाजमेन्ट होनाया बियो मोजाङैनो मोजां रिजाल्ट मोनफैयो बेनि मुङाव केन्डेल लाइटिं सावनायजों लोगोसे आफा इसोरनियाव आरज गाबदों होननानै बुंथियो। बेजों लोगोसे नेपाल भुटानावबो गोबां बारग' NDFB नि केडार्सफोर हमजानानै दं। जाहाथे बैसोर बिथांमोनखौबो थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो हानानै लोगो मोनफिनथों होननानै केन्डेल लाइटिं सावनाय जादों होनना बुंबावो। दिनै जोङो बेवहाय कमारसालि गामियाव मोनसे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि हांख्रायनायाव मोनसे प्रग्राम लादों। बेनो जाहैबाय जोंनि मानगोनां NDFB नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांनि गाबोनहाय सुप्रिम कर्टआव जाजमेन्ट दङ। बिथांनि जि जाजमेन्ट होनाय बियो जेन मोजाङैनो मोजां जों रिजाल्ट मोनफैयो बिनि मुङाव जोङो 1 मिनिट केन्डेल लाइटिं सावनायजों लोगोसे बिथांनि मुङाव जोङो इसोर आफानियाव आरज गाबदों जेन बिथाङा जोंजों आरो बे बड'लेण्डआव साफ्रोमबो बर' रायजो राजाजों फैनानै बड'लेण्डनि मोजां डेभेलप खामानि मावनायाव हेफाजाब होफैनो हायो आरो बाहागो लाफैनो हायो। बेनि मुङाव जोङो दिनै केन्डेल लाइटिं सावदों। बेजों लोगोसे दिनै जोंहा सेन्ट्रेल जेलाव गोबांथार दैदेनगिरि आरो केडार्सफोर दङ। बेनि अनगायैबो दिनै भुटानावबो जोंहा माखासे सोद्रोमाफोर जोबथेसालियाव दङ। लोगोसे नेपालावबो दिनै जोबथेसालियाव दङ। बिथांमोना दिनैसिम मोनसे पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै उदां अख्राङाव सफैयाखै आरो जोंजों लोगो हमफैनो हायाखै। दिनै जोङो बेखौ नोजोर बोनानैनो गाबोनहाय 6 जननि मोनसे जाजमेन्ट होगोन रन्जन दैमारीजों लोगोसे माखासे जोंनि दैदेनगिरिफोरनि बिथांमोननि रिजाल्टआ जेन मोजाङै जायो बेनि मुङाव जोङो दिनै केन्डेल लाइटिं सावनाय जादों। आरो जोंल' नङा बेजों लोगोसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव दिनैहाय एखे समावनो दिनै जोङो केन्डेल लाइटखौ सावजोबदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि जानानै जेन बिथांनि रिजाल्टआ मोजां जायो। आरो बेजों लोगोसे जोङो जाय बिथांमोना दिनै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुङावबो दिनै जों आरज गाबदों बिथांमोननि जिउ सोलेरा जेन इसोरनि खाथियाव जायगा मोनहैयो। बेजों लोगोसे दिनै थैदों ना गोथाङैनो दं दिनैसिम जों गोबां जोंनि सोद्रोमाफोरखौ जों मोनथिनो मोनाखै नुनो मोनाखै। बिथांमोना जुदि मोजाङैनो बहाबा दङब्ला बिथांमोनखौबो जों थाबैनो लोगो मोनथों होननानै जों इसोरनि आफानाव आरज खालामदों। बेवहाय दिनै एक्स NDFB नि अनगायैबो माखासे गामिनि सोद्रोमाफोर फैदों जाय बिथांमोना थैस' थांस' आफादखौ मोजां मोनो आरो बिथांमोना दिनै जोंखौहाय माने हेफाजाब होफैदों। नंगौ दिनैसिम जोंहा गोबांथार रिहेबिलिटेसन मोनिफोर दङ। ओरैनो हार्डक'र केडार हिसाबै 678 अलरेडि स्क्रुटिनि जानानै दङ। बिथांमोना एसे थाबैनो मोनगोन बेखौ जोङो गोजौआव रायलायनायबो जाबाय आरो जोंनो खोथाबो होनाय जादों। बेनि अनगायैबो 678नि अनगायैबो गोबांथार जा मिलिशिया दंबावो बिथांमोननि थाखायबो जों गोबां सावरायनाय जादों आरो बिथांमोननियाबो आस्थियै मावजागोन होननानै जोंनो खोथा होदों। बेजों लोगोसे मुंख्लंफोरनि जि एक्स ग्रेसिया बेबो गोबाङानो दिनैसिम होजायाखै। फ्राय दासिमाव 400नि एसे बारा होजाबाय। लोगोसे जोंनि जि मुंख्लंनि लिस्ट गासै 3000नि बारा 3111 दासिमाव 400ल' होजादों आरो गोबाङैनो दंबावो। बिथांमोननि जि मोननांगौ एक्स ग्रेसिया बेखौबो थाब होनांगौ होननानै जोङो सरकारखौ खावलायो। बेजों लोगोसे आरो जि 3111नि अनगायैबो गोबां माखासे मुंख्लंफोर थालांबावदों। जों दासिमहालागैसो
दासिमावसो जोङो माखासे लिस्टफोर मोनफैबाय थादों बिथांमोननिखौबो जेरैखिजाया सोसननानै होनांगौ होननानै जों सरकारखौ आपिल खालामो। ओरैनो रन्जन दैमारि सारा दायो सेन्ट्रेल जेलाव गैया। बेखौहाय काहिलिपारानि जे 10 एफिभिएन बेनि केम्पनि सिङावहाय मोनसे न' फिसा साब जेल खालामनानै बिथांखौ दोननाय जादों। बिथाङा दायो हारसिं। सिगाङाव फैजेननाय समाव गोबां खस्थ'मोन होननानै जों मिथिनो मोनो। जों थांनायाव बिथाङा जोंनो खोन्थायो। दायो हारसिं थादाव बिथाङा दिनै माने एडजास्ट जालांबाय होननानै सारा जोंनो खोन्थादों। नाथाय सिङाव एफा बोसोर माबोरै थादों बिथाङाबो गावनि खोथाखौ जोंनो खुलायै खोन्थायाखै। जिखि जाया बिथाङा जेब्लाबो जोंखौ थुलुंगा होयो। नोंसोरनि गोजोनानो आंनि थाखाय गोजोन। नोंसोर जेराव दं आं बेयावनो दङ। बे बाथ्राखौ बिथाङा जोंखौ जेब्लाबो बुंबाय थायो। सानसे समाव जों लोगो मोनलायगोन आरो जोंनि जि आद्रा थानाय माखासे खामानि बेखौ जों जयैनो थाबैनो खामानिखौ जोङो मावनानै जाफुंसार होनो हागोन। बेजोंनो जोंनि जि बर'लेण्ड बेयो समायना जाहैगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुङो। आरो मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थायो। जेसेबांनाखि गावजों गाव गावफ्लेलायबाय थागोन, गावजों गाव गोरोबनाय गैया, अब्लासिम जोंनि जि हारि, जोंनि जि जाथि बेयो माने जोबनायनि लामायाव थांबाय थागोन। बेखौ लानानैनो जोङो मोनसे समाव दावहा नांदोंमोन। जों जेब्लाबो गुबुन जाथिफोरजों नाख्रेबजानायमोन, गादबजानायमोन, सोबख'जानायमोन। बेनिफ्राय उदां खालामनो थाखायनो जोङो माने गोबाव सम 33 बोसोर दावहा नांदोंमोन। दिनैहाय जि एसे मोन्दों, नांनानै मोन्दों, बेखौ जुदि मोजाङै आवथायनानै लानो रोङाबा आरो बे एखे परिस्थितियानो थांफिनगोन होननानै बिथाङा जोंखौ जेब्लाबो बाथ्राखौ बुंबाय थायो। आसा खालामदों जोंथ' जि सारनि सिमां, जि सारनि नाजानाय, जि हास्थायनाय दिनै कमप्लिट नङाब्लाबो माखासे गासै बर' रायजो राजानि दुखु दाहाखौ सुफुंजोबनो हायाब्लाबो दिनैहाय जि हायो एसे एनैया दिनै फैदों। दिनै पिस एकर्ड खालामदों। बेनि गेजेरजों माबा नङा माबा मोनसे सिमां नुदों रायजो राजाफ्रा। बेयावनो जुदि मोजां रोखोमै मावलाङोब्ला बेयावबो गोजोननाय दं होननानै जों सानो। दासिमाव फ्राय 61 केडारफोर दङ आरो बेनि अनगायैबो भुटानावहाय 7 दङ आरो नेपालाव 1 दङ आरो बेनि अनगायैबो फिसा फिसौ जेलफ्राव दिनैसिम पुलिसफ्रा नागिरफैयो। मानो होनबा केसआ जोंना 2 रोखोमाव राननाय जादोंमोन नालाय। मोनसेया जाहैबाय हाइनेस केस, मोनसेया जाहैबाय नन हाइनेस केस। नाथाय जों दिनै नुदों बेसेबांनाखि केस दं NDFBनि गासैबो हाइनेस केसआनो गोजा। दिनै केसआ नन हाइनेस केसआ एसे एनै उइद्र' जाबाय। नाथाय हाइनेस केसआ दिनैसिम माने मोनसेबो मावफुंजायाखै। बेनि थाखायनो जों खावलायदों जायफ्रा सरकाराव दं, सिस्टेमाव दं, बिथांमोना जेन जोंनि बेसेबांनाखि केस दङ NDFBनि अनगायैबो जायफ्रा NDFB रिलेटेडआव हमजानाय बिथांमोननि केसफोरखौ थाबैनो उइद्र' खालामो। जुदि पिस एकर्ड जाबायब्ला माने पिसखौ जोंबो लुबैयो आरो बे पिसजोंनो गासिबो पिसआ जानांगौ होननानै जों सानो।